गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुम हरग्रोनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 30 जुलाइनि बिसानाव फारियै राखाव बसुमतारीनि सावननि साजा सुंद' सल', पबित्र ब्रत दैमारिनि मंगली सुबिराम बर'नि जोबोर खाथिसिनाव, निरिमाली बर'नि सुनै, रैदोम बर'नि मेगना आलजाल, अजय कुमार बसुमतारीनि अनजिमानि लाइजाम, बिरगोदावनि गोदान जिउ, एस.आइ.आर. बसुमतारीनि गुमुर गैयै भ्रमण, अमर गोरा नार्जारिनि सिरि सिरि, थमास बसुमतारीनि गोसो थोनाय, लक्षण नार्जारिनि जिउनि दिङा आरो किंकं राजा नार्जारिनि सिमांनि सैनाय खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ अराय दैथायहरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।